management ba authority rok ni bisingtei ga jaga chini thana rok ni thano sung tinio phaika ga borok taminai borok wai sung communication kwrui borok khlai tongphano sungno sahor mani krin bagai sung naiphaika ga sung simon katini borok khlai tongo gabon sa borok jodi immediately sung saka borok kok salaika borok khlainai gabon pore sung no asa rekha khlainai ga sung phaika ga tamkhai sung borok no saka sung jodi khlaya hangke মানে অ্যাকশন যদি ইয়াংতে লিগ্যাল অ্যাকশন না যায় হাংকাই जों डाइरेक्ट दरखाना खांखाय डीएसपी एसपी बरं याग डाइरेक्ट खाना इनिया हांखाय जों डाइरेक्ट कोर्टआव केस खायनाय आसुक नाम सामने मय केस खायनाय कोर्टआव दा डाइरेक्ट जों हस्टेलनि सुपार वार्डेन जत जे हस्टेलनि जे खरप्रान वार्डेन सुपार कुक जों बरकनि खरप्रान मय जों केस खायनाय आबोनि लगी जे दंगाय बरं मुं केस खायनाय आबो नलो इनभेस्टिगेशन परे पुलिस सायमाननाय सामना तामनो जों ताबो सिया हायदोबा जों बरक खरप्रान मय जों केस खायनाय जुदि अबन मुजु कोनो एक्शन करि हंका डाइरेक्ट जों थाना कोर्टआव थानाय हामबाय आसम हामबाय दिनै जोंनाव फायमा कारनखौ जों 23 तारिख एफआईआर खायदो ताब ताम हिं साका उसिगा जि 23 तारिख एफआईआर खायमानि ता सुदुरा कोन भना ताखान खरसा रम जागिया नरक एफआईआर खायमाला खरक बुसुंनि मुङै खायजाक जों एफआईआर खायमानके जों अब एमने हस्टेल डेभलपमेन्ट हस्टेल नि सहन खायजाकदों गाय उजरायनि खायजाक मतामति गाय ताबुक सुकजरा बसुकजरा आगो खन रकनि आबो जे एफआईआर खायमान तिनिसो जरा त कुना गया बन जों मा फालिगे दल खलायलायै कुनु एक्शन ना जाय बगे जों दिन फाइके बरक सावा तिरु नाय दङ खना जोंनाव रक फाइ दङ आकक साइरा त बर आसास खायरा सुनो बरक कुनु साल रक खावै जारे अमसंनि दिन बिसिङ रमनाय अमसक सालनि बिसिङ जों नाहारनाय आम हायरक सामान त कुनु साया रिकर्डिं सर्ट टाइम बुसा के माइमी संनायनि एगेन्स्ट होलेना रक केस रक माइमी संनाय एगेन्स्ट त बंग मुङै त रुजाक हैबनो हस्टेल जों जे आरो साब दं जों मास सिगाबो आरो नि निचरायनो आपुर रिसिभ फायनाय त माइमी संनायसे माइमी संनाय कुकमेन रिसिभ फायया ओके याबो गाय सततानि कक्तानि जे संनांखाय सततानि जे आं चरारि फायमानि आपुर कुकमेन साइजुनो मालाय फायया गाय सोंमानि एटेन्डेन्ट खातावति बुंथिसे खालामना बागै फायमानि बरक साव कुकमेन साव निचरायनो ता बुंथिसे मांगला कारण बरक अफिस केबो करै अफिस ताला रजाक कलांदि तिना आया कलांदि नांखाय बक परखे पाइ फेकेखाय आं तिसेरनाय रेस्टार खातार नै ब कुक नारगो सावै माने ब जिमा बासावै जिमा बासा नारकता ब फाइकेनो रेस्टार आं तिसेरनो सारिगो थानाबो बान्तिसे कलांगनो बा फाइपा स्कुल गो तावनबन स्कुलनि परखेरि फाइकेनो बनां तिसेरनाय छाता ताबो कुकमेन कायसा कक सामानि हिंगांके ननो गार्जेन नो साइरिगो तासा फाइ बसा दाइर फाइदि हनै साव बके आबके बहाय आबके बबुल सागाना बुआनो जीवनाम तिसेको बुआदिनि सागा नों फादि जेराय कलांमा फरेंके बसावो स्कुल फाइकेखाय तावनबन परखेरि फाइकेखाय आं तिसेरनि रेस्टार खातान सबानो नों रफायमानि उलत ताय वाइसासे कक दा साफिका कुकमेन बाय कुकमेन कक साफिका बोरां कल खालायना नाका दुइ तिनमान हायबनो आनो सराय आं दुइनि सेमे लाफ्रु तो सराय थिनो दङो तमादे सराय आरान दङो कुकमेन मालाके चिन बाजार वाइसा गोबां संका दाफना बाहायानो सराय परखारो गमानि नोंनु दानु नों रफायबायमानि यागुलो नगे बसाव तंना आरान तंना गासै किल खाजेन साव नगे माइरको बाहायके ना हाजे देमका माइकेला बबुnya तिराव ना हाना माइकेना फायान साव माइना फायां माखे माने बनुगै दङटा बनुगै दङ आफ्रुके बकरै बसायमान दङटा बकरै सेमान दङ हायबा बसायता बसावो ना फाय बुnya तिराव माइना फायान साव बानो ता मूल कारण से सारि माने ताबुक जे नरक थानाव जे फायमानि तिनिनि नरक ग्रम जायगा एफेर खलाजे एंका ताम बबो हाय बिसकां स्टेप ना हानाय जों टेप कतल बाखलायनाय एंका बरक रम या हंकले बरक जों नायता बरक बुति रमे जों आबो टेप कतल बाखलायनाय तामखरम मान तामखरम माया